मोजाङै स्टाडि खालामनानै नायनाया मोजां दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो स्पष्ट होनो सानो जे जोंनि कुनु मावखुलि बा कुनु आफादा कुनु मोनसे राजनितिक हान्जानि जों सिङाव नङा कुनु राजनितिक हान्जाजों जों मालाबाबो दैदेनजाया गोदोबो दैदेनजायाखै उनावबो दैदेनजानाय नङा दुलाराय बर' फरायसा आफादा जेला जोङो प्रयजन होननानै सानो जेला गोनां नायनानै जों सानो जोङो राजखान्थिखौ हारिनि सार्थ हारि जौगानायनि थाखाय जुदि जोङो बाहायनांगौ बा दैदेननांगौ बा बेयाव जोङो खामानि मावनांगौ होननानै सानो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा संबिधाननि आधाराव थानाय जि दफा दङ बे दफानि आधारावनो जों खामानि मावबोदों दा बेखायनो बेबायदि जानला मानला बाथ्रा बुंनाय जोंनि सायाव सोरबाया आसि दिन्थिनाय सोरबा राजनितिक बेक्तिया जोंखौ माने कुइसन खालामनाय बेफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों मालाबाबो ओरैनो जोङो जिरायनानै थानाय नङा आरो बेखौ लानानै जोंहा खर' सानांगौबो गैया राजनितिक बेक्तिफ्रा जेब्लाबो गावनि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुङो आरो गावनि लाब लक्सानखौ नायनानै बिथांमोना जातीय संगठनफोरखौ टारगेट खालामो नाथाय दिनै बिश्वआवनो बा नोङो भारतआव बा आसामाव जों जुदि नायो जायफोर गोरों समाज जायफोर जौगानाय हारि बिथांमोना माहारियारि आफाद बा जातीय आफाद बा फरायसा आफादनि सायाव मालाबाबो राजखान्थि बेक्तिफ्रा थोंजोङै आसि दिन्थिनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुवाखै दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि थांना थानाय आरो जौगानायनि थाखाय इयुनाव आरो फैबाय थानाय समाव जोङो जेब्लायबो खामानि मावगोन सोरबाया जोंखौ बुंदों सोरबाया जोंखौ सोंखारिदों सोरबाया जोंखौ आसि दिन्थिदों जोंनि लामा थाबायनायाव बे गोथों लामा थाबायनायाव जों मालाबाबो थाबथानाय नङा थाद'नाय नङा जोङो जोंनि लामायाव थांगोन आरो बर' हारि थांना थानायनि थाखाय जातीयताबादि सिन्ताखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टआ जेब्लाबो कन्टिनिउ थागोन आरो जों बेखौ माने डिटारमाइन्डलि जों हाबा मावलांगोन होननानै रायजो राजानो जों फोरमायो मेट्रिकनि जि रिजाल्ट दुलाराय बर' फरायसा आफादा 2006निफ्राय इयार अफ इडुकेसन आरो 7निफ्राय मिशन क्वालिटि इडुकेसन सारा आसाम नाङै जोङो साइकेल हान्जा सुरदों गामि गामि मेल मिटिं खुंदों आरो बिनि उनाव फरायसाफोरा गावबो नाजादों गार्जेना गावबो जोथोन लादों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बुहुमनि सोलोंथायारि थासारि भारतनां सोलोंथायारि थासारि केरेला आरो मिज'राम बायदिया माबायदि सोलोंथायाव जौगालांदों क्वालिटि इडुकेसन बोरै लादों बिथांमोना मोजां रिजाल्ट बोरै खालामदों मोजां केरियार बोरै बिथांमोना आजावनानै बा मोजां केरियार लानानै बोरै साक्सेसफुल बेक्ति जानो हादों बे गासैबो बाथ्राफोरखौ जोङो फरायसा फरायसुलिजों थोंजोङै 1-to-1 जों सावरायदों मेल मिटिङाव सावरायदों गार्जेनजों जों सावरायदों टिचार्सफोरनि मिटिं लादों टिचार्सफोरखौ जोङो मटिभेट खालामदों बिथांमोननिफ्रायबो जों एडभाइस लादों आरो बे गासै खामानिनि गेजेराव बयनिबो नाजानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादाबो सांग्रांथि हाबाफारि लाबाय स्टुडेन्टफोरखौ जों मेट्रिकआव जायफोर पास जादों बिथांमोनखौ टप 10 खालामनानै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होदों बे थुलुंगाथाव जायफोर हाबाफारि बे हाबाफारिया गोदो जिहेतु जायाखैमोन बिनि उनाव जोङो हाबाफारि लानायनि उनाव जिहेतु बयबो फरायसा फरायसुलिफ्रा माने गावखौनो थुलुंगानाय मोनबाय गाव मोनसे लामा मोनबाय लामा दिथा होगिरि बेबायदि मोनसे हाबाफारिखौ नुनानै दिनै बिथांमोना 2006निफ्राय जे समाव 66ल'मोन मेट्रिक पासनि अनजिमाया फैयै फैयै माने 1700निबो बारा माने मेट्रिकआव जों फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय आरो बिनि उनाव जायफोर टप 10नि सिलेक्शन बे टप 10नि सिलेक्शनावबो 90नि एबभ पार्सेन्टेज दिनै मोननो हादों आरो आसामनि सेबानि टप 10नि 10 पजिशनखौ जोंजोंनो माने जोथोन लाजानाय गार्जेननि हेफाजाबाव टिचार्सनि हेफाजाबाव बिबुंसार बसुमतारिया बे जायगाखौ आवग्रिनो हादों बरपेटा UN एकाडेमिनिफ्राय दा बेखाय स्टुडेन्टखौ लानानै फरायनायखौ लानानै क्वालिटि इडुकेसनखौ लानानै बा सोरबाया हाबाफारि मावनायखौ लानानै ससियेल मिडियायाव सोंखारिनायखौ आङो माने मालाबाबो बेखौ माने साबजानाय मोनाखै आरो बेयो रावबो बिबेकबान बा गोरों बेक्तिनि थाखाय बियो साबजाथाव खामानि नङा सोरबाया जुदि बेखौ राजनितिक टारगेट लानानै बा एबसुखौ टारगेट खालामनानै जुदि स्टुडेन्टनि फिउचारनि थाखाय स्टुडेन्टनि फिउचारखौ लानानै जुदि अपिनियन बा कमेन्ट खालामदोंब्ला बियो जोबोद गोरोन्थि जागोन आरो बेबायदि बेक्तिया माने मोजां बेक्ति होननानै आं साना मानो होनोब्ला स्टुडेन्टखौ एनकारेज खालामनाया बिथांमोनखौ थुलुंगा होनाया जोंनि बयनिबो बिबान आरो बे डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिखौ जोङो मावनांगौ नों मा मावदों नों गावनो फोरमाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावदों रायजो राजाया नुदों रायजो राजाया फरायसा फरायसुलिया गार्जेना टिचार्सआ बयबो नुदों आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनो बे क्रेडिटखौबो होदों आसाम सरकारनि
एडुकेशन डिपार्टमेन्टनि जायफोर अफिसारफोर बिथांमोनाबो क्रेडिटखौ होदों दिनैनि लकडाउननि टाइमाव कुनु मोनसे छात्र संगठना फरायसा आफादा अनलाइन क्लास होआखै कुनु मोनसे फरायसा आफादा स्टुडेन्टखौ केयार लानाय खामानिखौ मावाखै होननानै दिनै सरकारि बिफाननि एडुकेशननि डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा बुंदों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसेल' आफाद जाय स्टुडेन्टफोरखौ लकडाउननि समाव माने अनलाइन क्लास होनायनि गेजेरजों थुलुंगा होदों दा बेबायदि समाव माने सोरनिबा हाबा मावनायखौ माने डिक्रिज जादों इनक्रिज जादों बेबायदि बुंनायखौ जोङो मालाबाबो गोजोननाय नङा मोनफ्रोमबो हाबाफारियाव बेयो माने बेट्स वाइज इयार वाइज माखासे इनक्रिज जानो हायो मालाबा बियो मोनसे मोननै खमायनो हायो बिनि उनाव बिनि नाम्बारा डाबल जागोन ट्रिपल जागोन माने माल्टिप्लाइ जालांबाय थागोन दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै जायफोरा माने आसि थुदों बा जायफोरा माने बेखौ काउन्टार खालामदों बे बिथांमोननि बिराद माने टेक मन'भाब बा गोसो गोथे मानसि आरो बेबायदि मानसिफोरनिफ्राय समाज हारि आरो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बेबायदि अपिनियननिफ्राय जानगाराव थानांगौ खारन बेजों कुनु कनस्ट्राक्टिभ खामानि जाया बे मोनसे डिस्ट्राक्टिभ आरो मोनफ्रोमबो माने पजिटिभ बा डायनेमिक खामानिखौ बिथांमोना जेब्लाबो माने कनस्ट्राक्टिभ वेजों नायाबासिनो डिस्ट्राक्टिभ वेजोंसो नायो आरो बेजों समाज आरो हारिया खहा जानो हायो सोरबा आइटि सेलनि सोरबा इन्डिभिजुवेल बेक्तिया माने सानस्लाबनो हायियाव बा मिथिस्लाबैयाव बा गोसो जानानैनो सोरखौबा जुदि काउन्टार खालामदोंब्ला एडुकेशननि बेलायाव स्पेसियेलि बेखौ गोजानाव थानो थाखाय आङो खावलायदों आरो बेबायदि बाथ्राया बेबायदि स्टेटमेन्टआ बेबायदि अपिनियना जोंनि हारिनि थाखाय खहा लाबोयो बर' हारिया जौगाबाय थानाय मोनसे हारि जौगाफुबाय थानाय मोनसे हारि बर' हारिनि स्टुडेन्टफोरा मोनसे ब्राइट फिउचार दङ नेसनेल इन्टारनेसनेल स्टेट लेभेलाव बिसोरो जायगा आवग्रिदों दा बेखौ लानानै जों हाबा मावनांगौ आरो बयखौबो जोङो थुलुंगाखां होनायासो जोंनि डिउटि आरो रेसपन्सिबिलिटि होननानै आं सानो